आफादखौ सोरजोंबा चेलेन्ज नांनो जित नांनो गोदान आफाद दायोब्ला माहारिनि खथि जागोन। बेखौ बुंदों मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि एबा इउपिबिअनि आफादगिरि मनरनजन बसुमतारी बिथाङा। दिनै सिलाफोथार दखरा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव सिलाफोथार ओनसोलनि समाज सांग्रांथि मेल लानाय जादोंमोन। बे मेलाव गाहाय आलासि महरै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरनजन बसुमतारी बिथांखौ लेंहरनाय जादोंमोन। लोगोसे हांख्रायजानाय आलासि महरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दीपांकर नार्जारी बिथाङाबो बाहागो लायो। गिबि गिबियावनो नोंथांमोननि गासैबो चेनेलखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद माबा सिलाफोथार आनसलिकनि बानजायनायाव मोनसे मेल जाना थाङो, बेयाव सांग्रांथि मेल। आरो बे मेलाव आंखौ आलासि महरै लिंहरनायखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावदों। जिहेतु जों मोनसे सिगनेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै थामथि बर' गोजोन गोरोबथानि माने मा जादों बिटिआर गोरोबथानि जिबिलाक दफाफोर दङ आरो जिहेतु बे सुक्ति मथेनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जों मोनसे मोननो हाबाय। आरो बे काउन्सिलनि जिथु अबस्था दिनै दा मा जानानै दङ, गामि सोसननाय, समस्ति दानाय, बिनि बिसायख'थि फाथिनाय, बिनि रांबावजा जिथु बाजेट बेखौ बारायहोनाय, बिटिआरनि बायजोनि हा हुनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, फरायसालिनि जेंना, गुबुन गुबुन बिथिंफोरखौ फोरमायलायनो होननानै जों दिनै रायजोनि गेजेराव फैदों आरो बेफोर बाथ्राखौनो जों फोरमायदों। आरो बेफोरनि सायाव जों गासैबो मा जानानै दङ बेफोरखौ जों रायजोफोरनि गेजेराव फोरमायदों। जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जिथु गामि सोसननाय आरो समस्ति दानाय बे नटिफिकेसना ओंखारदोंमोन 2 थारिखआव। 2 थारिखआव ओंखारनायनि उनाव 4 थारिखआव बेखौ बन्द' खालामफिनदों। बे बन्द' खालामनायखौ दाख्लै दिल्लीजों जानाय जितु भिडिअ कनफारेन्सनि जुगै जितु सावराय मेल जादोंमोन आसाम सोरखार, भारत सोरखार आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव जों बे बाथ्राखौबो रायखांदों। आरो आसाम गभर्नमेन्टआ जितु जोंनो रिप्लाइ होदों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बुंबा गोलाव जागोन। दा बेनिखायनो आं बुंबाय बेफोर बाथ्राखौ जों रायजोफोरनि गेजेराव फोरमायलायजोबनो फैदों। जिहेतु रायजोफ्राबो थारमाने जिहेतु आन्दलनाव बयबो बाहागो लादों नालाय बाथ्राफोरखौ मिथिनायनि बिथांमोनहा मोन्थाय दं। बेफोर बाथ्राखौ जों गेबेङैनो फोरमायफैनायनि मोनसे हाबाफारि लादों। खोनानो मोनदों इउबिपिएफ जितु गोदान आफाद ओंखारदों होनना बुंदों, आंबो ससियेल मिडियानि जुगैसो मोनबाय थादों, थोंजोङै आं मिथिया। आरो बिथांमोननि जितु मा मावनो नागिरदों, मा मागोन, आं बेखौ जेबो हमनो हायाखै। थारमाने जिहेतु जों मिथिगौ जोंनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथां गाम्बारु मोसाहारि आरो जोंनि चेयारमेन, एक्स चेयारमेन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिथांनि नेतृत्वआव बेखौ दानाय जादों होननानै जों ससियेल मिडियायाव मोन्दों। खिन्थु बिथाङा दिनै गोदान मोनसे आफाद दानानै मा खामानि मावनो नागिरदों बेयावबो दिस्टिं नङा। जों ससियेल मिडियानि जुगै जों मिथिनो मोन्दों बिथाङा नैबे काउन्सिलखौ आबुङै दाफुंनाय आरो माखासे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि मावनाय। बिथाङा सोरजों रायज्लायनानै माबादि आबुङै दाफुंनो नागिरदों आं बेखौ बुजिनो हायाखै। थारमाने बिथाङानो मानोना सोरखारखौ केस होना दोनदों, आसाम सोरखारखौ गावनि चेयारमेनखौ मोनफिननो थाखाय। बे केस होनाय मानसिजों सरकारा रायज्लायगोन जानो? बिटिआरनि बाहेरनि समस्यानि बागै बे सरकारा केस होजानाय मानसिजों मालाबा बे समस्यानि बागै रायज्लायनो बेखौ लिंहरगोन नामा? आरो सरकारजों जुदि रायज्लायनो बाहागोखौ मोनाबा समस्याखौ बोरै खोन्थाहैगोन, समस्याखौ बोरै मिथिनो आरो माबादि सुस्रांगोन? बे मोनसे गिदिर सोंथि आरो। थारमाने बे काउन्सिलखौ दाफुंनायाव नैबे सरकार दानायनि बे एफेक्टफोर जागोन नामा? बे गोदान आफादा जिहेतु मोनसे फिक्स मोनसे पलिटिकेल एजेन्डा लाना फैदों आरो जों मिथिगौ गाम्बारुखौ चेयारमेन बानायफिनब्लानो बे आफादा जोबगोन। गाम्बारुखौ चेयारमेन बानायनोल'सो बे आफादखौ दानाय जादों। बेनि जेबो ओंथि गैया। थारमाने मानोना जों खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद थाबाय, एनडिपिनि 4 फ्रेक्सन थाबाय, बिटिआरनि सुक्तिनि गासैबो दफाफोर, काउन्सिलनि जिबिलाक मावफुंनांगौ खामानि, बेफोरखौ लानानै भारत सोरखार, आसाम सोरखारा जोंनोसो लाइजाम हरो आफादफोरनोसो। बे गोदानै दानाय आफाद गाम्बारु मोसाहारिनि आफाद, जितु गाम्बारु मोसाहारिया जितु आसाम सोरखारखौ केस होनानै दोनदों बेखौथ' लाना रायलाया। गतिके बेफोरखौ दाफुंनायाव जोंना खौसेथि बर' सुबुं आफाद दं, दुलाराय बर' फरायसा आफाद दं, एनडिपिनि 4 फ्रेक्सन दं। जों जथाय आफादफ्रा ज' थालायनानै खामानि मावनायाव बे जेबो आख' फाख' खालामनो हाया होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। मोनसे कुइसन, डेम'क्रेटिक काउन्ट्रि
गणतान्त्रिक हादोराव थारमाने जिकुनु आफाद दानायनि नोंहा मोन्थाय दं खिन्थु आफाद दानायखौ आं ओरैसो सानो सोरजोंबा जेट नांनो सोरजोंबा चेलेन्ज नांनो दायोब्ला माहारिनि खथि जागोन आफादखौ दा खिन्थु बयजोंबो थाखानाय जेब्ला माहारियारि आफादफोर दं बिथांमोनजों जाहाथे गोरोबफानायनि एजेन्डाफोर दंब्ला मावफानायनि सहाय होलायनायनि बा थाफानानै बा लाफानानै खामानि मावनायनि एजेन्डाफोर दंब्ला बिथांमोनना बेफोर आफादखौ जों एक्सेप्ट खालामजायो आफादा जेसेबांखि जायाथों मानो आरो जिथु गोदानै जिथु ससियेल मिडियायाव ओंखारदों गोदानै हाथियार हमनाय आफाद हाथियारखौ आरो जोंनो नांला जिथु आर्मस ट्रांगोल बेखौ फोजोबनांसिगौ आरो जों रायज्लायनायाव मोन्दों दाख्लै दिल्लीयाव जों जिथु नर्थ ब्लकआव जिथु रायज्लायदोंमोन मोनसे मिटिं जादोंमोन बेयाव मोनसे बाथ्राया ओंखारदों जिखुनु डेम'क्रेटिक जिथु मुभमेन्ट जाबोदों गोदोनिफ्राय भारत हादोराव मोनफ्रोमबोखौनो गनायथि होबोदों खिन्थु जिथु एक्सट्रिमिस्ट उग्रबादि आतंकबादि बेखौ दिनै भारतबर्सल' नङा सारा प्रिथिबियाव फोजोबनायनि थाखाय मोनसे राहा लागासिनो दं गतिके दिनैनि बे ससियेल मिडियानि जुगाव बे डिजिटेल मुगायाव दा जे हाथियार हमनानै सोरखौबा भाबुखि धमखि होबावगोन बेजों जे बे लेभेलजों जे खामानि मावनो हागोन रायजोनि बेयाव आंहा फोथायनाय गैया